खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै बोथोरा ओरैबादि गरमाथ' जेथिंबो गरम, जोंहानावल' गरम नङा। ओमफ्राय जोङो दसे जिरायदो आरोना नै बेयावहाय रुमाव ओंखाम जाखांनानै। ओमफ्राय जिरायथ'नो नोंथांमोननिनो मोननैसो कुइसन दंबावो नालाय, बे कुइसननि एन्सारखौ हरस्रानोसै होननानै सानबाय। नङाबा नोंथांमोनाबो साननो हागौना माथो जोंनिखौ माथो दाबो रिप्लाय होआसै आब'मोनालाय गुमैमोनालाय होननानै साननो हागौ। बेखायनो दिनै रिप्लाय होनो लाबाय आरो जायफोरा जोंनि भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। ओमफ्राय दा कुइसनखौ मुथुआ फराय होगोन, ओमफ्राय एन्सारखौ आं होलांबाय थागोन आरोना। ओमफ्राय माखौबा बुंनो ना जागायलांसै? जोंनि इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बरायबाय। कुइसनखौ माने सोंनायखौ आं फरायलांसै आरो फिननायखौ बिथाङा होसिगोन आरोना। खोनासंलांबाय थादो। फार्स्टआवनो दङ निजोरा बसुमतारी। बिथाङा सोंदों माने बे कुइसनफोरा मोननै भिडिअआव फैनाय आरो मोननै भिडिअनिखौल' लानाय जादों। ओरैनोथ' बांद्राय कुइसन गैखाला नालाय, ओमफ्राय बे मोननै भिडिअआवहाय बांसिन मोनदों आरोना आं कुइसनखौ। ओमफ्राय बे मोननै भिडिअनिखौल' लानाय जाबाय आरो जायफोरा बे मोननै भिडिअआव कुइसन खालामदोंमोन बिनिनि एन्सारखौ दिनै जोङो हरनाय जासिगोन। देदो जागायदो। निजोरा बसुमतारीया सोंदों उदालगुरिनिनो खोमा आरोना बेयो निजोरा बसुमतारीया। बबेखिनियाव सिस्टार नारेंखल फाननाया आंबो लायनो थांगौमोन। माने नारेंखल दाब फाननाय जायगाखौ सोंदों आरो। नारेंखल दाब फाननाया जोङो उदालगुरियाव थांबा बेयावहाय लोंबोबाय थायो नालाय, बेखिनि जायगाखौ माबा होनो आरो गलन्दि खिनियावहाय बेयावहाय लामायाव बिराद फानखायो नालाय, जिखिजाया इथि थांबानो मोनगोन आरो। लामायावनो मोनगोन आरो। खुसेर बिदैबो मोनगोन, नारेंखलबो दाबबो मोनगोन आरो गोसोबायदि। ओमफ्राय नोंथांनिसिम एन्सारा बेखिनियानो, थांनानै लायबानो जाबाय आरो। ओमफ्राय दङ MN बर'। अबेनि सिस्टार नोङो होनना सोंहरदों आरो। जोङो बर' बाजारनि रौता एरियानि सिङाव थानाय बर' बाजार होननाय जायगानि। उदालगुरि डिस्ट्रिक्टआ उदालगुरि, रौता बर' बाजार। बेखिनियानो एन्सारा। जायखिजाया थेंक इउ कुइसन खालामनायनि थाखाय। रेशमि ब्रह्म बिथाङा सोंदों उदालगुरियाव नों नायजानाय डक्टरनि कन्टेक्ट मोनगोन नामा आब'? औ, कन्टेक्टखौथ' मोनगोन। कन्टेक्टआ जोंहा मुथुनावनो दंखायो। जोंनोबो नांगौ जायो होननानै माने जों फन खालाम थांबाय थानांगौ जायो आरो बायदिसिना प्रब्लेम जाबा सोंहरबाय थानाय जायो नालाय, बेखायनो कन्टेक्टआ मुथुनियाव दङ। बे स्क्रिनावनो कन्टेक्ट नाम्बारखौ लिरनानै होनोसै। ओमफ्राय सोरनोबाफोर नांगौबाबो बिनिफ्रायनो लानो हागोन आरोना। डक्टरा बहुत मोजां, फ्रि गुरै आराम रायलायो आरो। नोंथांमोनाबो फन खालामबा रायलायहरनो हागौ। जोंखौथ' सिनाखि जाखानाय हिसाबै फन खालामबानो रिसिभ खालामो आरो। ओमफ्राय एन्सारा बेखिनियानो आरोना। थेंक इउ जिखिजाया कुइसन खालामनायनि। आरो दे फरायलायदो। गुमैया मा मावो आब'? इउजार इदि कुइसना फैसाबबाय थायो। आब' गुमैया मा जब मावो, माबाफोर मावो नामा होननानै फैसाबबाय थायो। ओमफ्राय दा आङो ओमफ्राय र' गुमैखौ सोंनि आं, गुमै नों मा जब मावो खिथाना लादो दे। गुमैया जेबो जब मावा, माने फिसा दखान दङ। बेनिफ्राय न'आव खेथि बाथि दङ, बेजों सोलियो आरो। फिसा फिनला बिजनेस मावो, इनभेस्टमेन्ट खालामो, बेनोसै आरो। एन्सारा बेखिनियानो ना? जिखिजाया थेंक इउ कुइसन खालामनायनि थाखाय। आरो दे नेक्स्ट कुइसन। सनायस्रि बर', नोंसोर गथ' मोनैया बेसेबां बोसोर जानाय खोन्थाहर। बेफोरखौथ' आं सिगांनि ब्लगफोराव बहुत खोन्थाबोबाय खोन्थानायालाय, अब्लाबो नोंथाङा भिडिअफोरखौ नुवाखैबो जानो हागौ। ओरैनोथ' जोंनि हाबा जानाया 6 इयार
एसे बारबाय ओमफ्राय दा आङो एसे उन्दैयावनो हाबा जानाय बायदि जाहैबाय नालाय फरायनायफोरा एसे थाबावदोंमोन आंना एमए खालामनो थादोंमोन ओमफ्राय मुटुलानाव फैनानै आङो बोसोरनै एमए खालामबाय डिलेट खालामबाय पासबो जाजोब्बाय बेनि उनावहाय बोसोरनैनि उनावहाय ट्राइ खालामलांबाय जोङो ओमफ्राय बोसोरथामसो जोङो ट्राइ खालामबाय थादों होमब्लाबो जायासै आरोना ओमफ्राय बिनि उननिफ्रायनो जालांबाय होननानै सानना लानांसिगोन आरो ओमफ्राय एन्सारा बेखिनियानो जिखिजाया मानो कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ आरो नेक्स्ट कुइसन मेनका गयारि मेनका गयारिबा सोर जाखो जोंहाबो बाजै सासे दं मेनका गयारि बे नङा खोमा आब' नोंनि हाबाया बेसेबां बोसोर जाखोमोन आरो बेसेबां बोसोराव प्रेगनेन्ट जाखो प्लिज आब' आंनि कमेन्टखौ नुना रिप्लाइ होगोन होनना आसा थाबाय आब' दानि एन्सार होलांनायजोंनो एसे एखे जाबाय आरो अब्लाबो बिनि थाखाय हरना नोंसैना गावबागाव हराबा जोंनाथ' हाबा जानाया 6 बोसोर जाबाय एसे बारबाय ओमफ्रायो मा होनदोंमोनलाय बेसेबां बोसोराव प्रेगनेन्ट जाखो 6 इयारावनो जाबाय होननानै बुंनांसिगोन आरो जिखिजाया मानो कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ एसे सिगाङावसो बिदिनो कुइसननि एखे एन्सार होलांबाय नालाय बिनिखायनो बांद्राय मोजां फुवारनानै बुंनाय बायदि जायासै आरो गाज्रि मोननो नाङा ओमफ्राय दे नेक्स्ट कुइसन एडाल्ट इन्डास्ट्रि होनोलै आब' नोंना सिगाङाव खनसे प्रेगनेन्ट जादोंमोन ना खनसेबो जाफेराखैमोन किन्तु फार्स्टआवहाय एसे जादोदां बायदि मोननाय नाथायबा जायाखै आरोना आंना साननायफोरा एसे बेलेग जादोंमोन मालाय 1 मान्थफोर कमप्लिट पिरियड जायाबासो माबा जायोनो प्रेगनेन्ट जायोनो ओमफ्राय आंथ' बारा एसेबां मोजां मिथियामोन ना माने गोदानमोन ओमफ्राय आंना पिरियड जानाया डेटआ एसे माबा बारदोंमोन आरोना जाथ'वा जादोंमोन ओमफ्राय बेखौनो प्रेगनेन्टफोर जाबाय दां बिदि मोननायमोन आरो नाथायबा नङामोन आरोना ओमफ्राय खनसेबो जाफेरखायाखैमोन दानो फार्स्ट दा जानायानो फार्स्ट आरो जिखिजाया थेंक इउ कुइसन खालामनायनि थाखाय लैथोश्री बर'आ कुइसन खालामदों अब्रि सिस्टा फारसेल' जानाय ना फारनैथिंबो जानाय नोंनिया आंनिया फारनैथिंबो जादों जादोंमोन आरो बेना आंनाबो फारनैथिंबो जादोंमोन जानायालाय ओमफ्राय दा हामबाय आरोना फारनैथिंनाबो जिखिजाया मानो कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ हामो बियो बहुत गोरलैसो हामनो मात्र एसे खस्थ' खालामनांगौ आरो मोजां रोखोमै जानांगौ मुलिखौ ओमफ्राय मोजां रोखोमै एक्सारसाइज खालामनांगौ आंनियाथ' एक्सारसाइजआ मोसानायनिफ्रायसो जादों आं ओरैनोबा बिराद खालामबाखायो एक्सारसाइजआ बिराद इम्पर्टेन्ट आरो मेन कारनानो एक्सारसाइज इनोसेन्ट बिबारनोलै सोरबा डेन्जारलै नामा इनोसेन्ट बिबार मेगन नुवा नामा आब'आ ससमा बे कुइसनाबो बहुत फैबाय थायो आं सिगांफोरावबो बहुत बुंबोनायालाय मेगनाथ' आंना बारा मोजां नुखाया नुनाया ओमफ्राय आरो ससमा गानाबा बिराद खर' सायोना आङो आं गेजेर गेजेर डक्टरनियाव थांनाय मानायफोरबो ब्लग भिडिअ लाबोबाय थायो जायफोरा नायबाय थायो बिथांमोनाथ' मोनथिखायो बे खर' सानाय मानाय आरो मोजां नुवा बेफोरनि थाखायनो गानबाय थानांगौ बाध्य जायो आरो किन्तु दाबायदि गरम बोथोराव बिराद खस्थ' मोनो ससमा गाननानै अब्लाबो उपाय गैया सानदुङावथ' आरो ससमा गानाबाथ' अभार बारा खर' सायो बेखायनो ससमाखौनो गारनो हाया आरो जिखिजाया मानो कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ बेखिनियानो एन्सारा दे आरो नेक्स्टआव ददेरे सरगियारि आब' नोंना पिरियड जानाया इरेगुलारमोन नामा इरेगुलारथ' नङा रेगुलारसो आरो एसे एनैयालाय डेटफोरालाय बास्लायो बिदियालाय बास्लायखायो होनब्लाबो इसिबां गोजान बास्लाया साननै सानथाम सानब्रै बिदि बास्लायोमोन आरो जिखिजाया कुइसननि एन्सारा बेखिनियानो ओमफ्राय थेंक इउ कुइसन खालामनायनि थाखाय दायो जोबथा कुइसन बिनय बसुमतारी डक्टरनाव आर्टिफिशियेल खालामबाय नामा माने IVF खालामबाय नामा होनना सोंदों आरो बिनिबो भिडिअ लाबोखांखाबाय आं लाबोनायालाय अब्लाबो
नोंथांनि थाखाय हरबावनोसै लास्टिंहाय जाथ्राबा उनाव बेबायदि खालामगोन होननानै सानखुमाबायमोन नाथायबा जों बेसांसेबांसिम थांनांगौ जाहैयासै आरोना ओमफ्राय दा जोंना नेचारेलसो आरोना नेचारेल इसोरा अनबाय आरो जिखिजाया मानो कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय कुइसना जोबखाबायबो दां न' जोबबाय बांद्राय कुइसन गैला गैनायालाय आं बिदिनो ब्लगनि गेजेर गेजेर होलांबाय थादों नालाय बेखायनो बांद्राय गैला आरो कुइसना मोजांबो मोनो नोंथांमोना कुइसन खालामब्ला आरो आंबो रिप्लाय हरनोबो मोजां मोनो नोंथांमोनाबो मोनथिनो लुगैयो आंबो शेयार खालामनो लुगैयो आरो आंबो नोंथांमोननिफ्रायबो मोनथिनो लुगैयो ओमफ्राय साफा सानै सोरबा सोरबा गाज्रि कमेन्टबो हरो ओमफ्राय गाज्रि कमेन्ट हरनायखौथ' मा बुंनो सासे मानसियानो गासिनिबो मोजां खामानि मावजोबनो हाया नालाय आंबो गासिनिबो मोजां खामानि मावजोबनो हायाखैबो जानो हागौ सोरबाफोर आंखौ गाज्रिबो मोनदोंबो जानो हागौ बेखायनो नायनो बानानै गाज्रिफोर कमेन्ट हरो खोमा आरोना अब्लाबो मा बुंनो आरो सहायनो नांगोन मोजां गाज्रियालाय थाखायो नालाय बै समावबो बहुत मानसिजोंनो गोबां बायदिसिना बुंजाबाय मिनिबो जाबाय बिदिनो बायदिसिना आरोना बहुत अब्लाबो बहुत सहायबोखाबाय नालाय बेनिखायनो दाबो सहायनो नांगोन आरो आंखौ माने आं प्रेगनेन्सि जानायखौ दासो सोरबा सोरबा हठात नुदों नालाय बेयावहाय सोरबा सोरबा एसे बोरैबा लिरदों आरो माबोरै इदि एसां हठात बिदिनो मा होनगोन आरोना बोरैबा लिरो आरो आं बुंबाय थानोबो बोरैबा मोनलायलायलाङो गाज्रि कमेन्टफोरखौ प्रेगनेन्सि जानायाथ' आं एसां हठात जाखायाखै बिराद गोबावजोंसो जादों बै दिल्लीयावहाय राम मन्दिर बेखेवलायदोंमोन ना जानुवारि समावहाय बे समनिफ्रायनो आं एसे जानानै दंमोन आरो प्रेगनेन्सि नाथायबा आंनो बिदि जाफेरथारिखाय आं बिदि जादों ना मादो जेबो पात्ताबो लासनाखैमोन आरो आंहाबो फोथायनाय गैखायामोन नालाय बिदि जादों मादो होननानै बेखायनो आं नोंथांमोना कुइसन खालामदोंमोनब्लाबो आं एसेबां थाब शेयार खालामाखैमोन आंनो एसे गोनो गोथो जाबाय थानायखाय नांगौबा उनावहाय लासै 7 मान्थ पार जाबा 8 मान्थफोर जाबासो आं शेयार खालामगोन बिदि होननानै सानना दंबाय थायोमोन आरोना ओमफ्राय दा 7 मान्थ जानानैसो शेयार खालामबाय नालाय ओमफ्राय हठात नुसनबाय सोरबा भिडिअखौ ओमफ्राय होनदों आरोना माबोरै मेसिन बायदिबो होनदों आरोथ' बहुत गाज्रि सैमानिसो थाबाय नामा ओरैबाय नामा इदिबो नुदों आं कमेन्ट अब्लाबो जेबो नङा माथो खालामनो आरोना बुंग्राफोरालाय बुंखागोनखा अब्लाबो बहुतआनो मोजांखौ बुंदों साफा सानैयालाय गाज्रिखौ बुंखागोन जेबो नङा आरोना बोरैलाय सैमानि थालाबायनो मानसिनावलाय बारा गाज्रि मोनाहाय बेफोरखौ बुंजाखाबाय थानायखायनो बारा पात्ता लाफ्लाङा ओमफ्राय आरो आङो दाबायदि देहायावहाय इदि भिडिअ लाबोआबाबो उनावहाय गथ' मोनखांनानै भिडिअ लाबोनायबाबो आरो बांसिनानो मायाबा बुंसोगौमोनदां आरो बेखायनो आंबो सानबाय सोरबा साननोबो हागौ नालाय बिदि देहाखौ लानानै माबोरै भिडिअ बानायबाय थायो लासै सिङोरि बेफोरबायदिबो साननो हागौ नालाय आरो बिदि देहाखौ लानानै भिडिअ बानायालासिनो थाबाबो उनावहाय बानायबाबो अबेनि गथसा लाबोखो अबेनि गथ' लाबोखो माबोरै बहा मोनना लाबोखो बायदिसिना बहुत कुइसन जाखागौमोन बेनिखायनो आरो बेफोरलाय नेचारेलसो ना बहुत मानसियानो जाखायो बिदि बेलेगफोराथ' बहुत बायदिसिना शेयार खालामबावोसो जोंनासो लाजिस्लु मास्लु एसे लाखोमा शेयार खालामनाय जायो आरो नाथायबा बिदि शेयार खालामनायनि गेजेरजोंबो मानसिफोरा बहुत हेल्प मोनो बिनिखायनो शेयार खालामलायनांगौ आरोना बे उदै देरनाय मानायाथ' आरो जाखाबाय नालाय समजों लोगोसे बेखौथ' लाखोमानोबो हाया भिडिअआव लाखोमाबाबो गामिफोराव न'फोराव बेफोरावथ' लाखोमानो हाया आरो नोंथांमोनाबो आं हाखोमाना थाबाय थाबाबो मा जाखो मानो फायासै बायदिसिना बहुत सन्देह जाबाय थागौमोन आरो सोरबा आंखौ बहुत मोजां मोनग्रा मानसिफोराथ' आरो गिनायबो मोनगौमोन मानो फैला बिलाय बहा खारखो मायाबासो जाबाय नामा ओरैबाय नामा बायदि बहुत सानगौमोन आं सप्तानै मास मोननैसो फायियावनो गोबां मानसिफोरा खबर लादों आंखौ बेखायनो आंबो फायनोसै होननानै फायनाय जाबाय आरोना भिडिअआवहाय बिदि देहा लानानैबाबो गाज्रि मोननो नाङा आरोना नोंथांमोना बिदि देहा लानानै मारै भिडिअ बानायबाय थादों होननानै गाज्रि मोननो नाङा
ओमफ्राय मा बुंबावनो आरोना मुथुआ सिमाखौ बुंगोन नामाथाय र' आं एसे रेस्ट लालायनोसै गासिबो बुंनांगौखौ बुंखाजोब्बाय नोङो आं मा बुंबावनो दा होमबालाय आं दैसो गांबाय आंना दैया दंखायो गिलासाव सैमा सोंसोदो दैया दङ लास्टआव आङो मोनसे कुइसन सोंसै माने ओइ गस्लाया सिलायलायबाय गोलोमदैजों गरमावलाय सिखारो मोनसे बुस्थु खोन्थाग्रोनि आरोना आङो ओमफ्राय खोन्थानायनि उनावहाय मोनसे कुइसन सोंगोन आंना इदियाव माबा जादों आरोना आं खिथिलाहाय लासिं नानेखा जादों नानेखा ओमफ्राय ससमा गानबाथाय ससमाजों खोबथेयो आरो ओमफ्राय बे नानेखा जानाया मानि सिम्पटम्स थाय सोरबा बुङो मा होनना बुङो सोरबा बुङो बेबि गार्ल जाबा नानेखा जायो बेबि बय जाबा नानेखा जायो बिदि बहुदानो बुङो आरोना नाथायबा आं जेबो मिन्थिया जिखिजाया जोंनो जिबाबो नांखागौ नालाय ओमफ्राय आं एसे खोन्थादो आरोना नोंथांमोननोबो नानेखा जानायखौ मबाइलाव नुवा आरोना मबाइलावबो नुवा ओमफ्राय ससमा गाननायजोंबो नुवा खाथियाव मोजां नायथाबबा नुयो आरो ओमफ्राय मोनसे खोन्थाबावनोसै आङो दाथ' जानो मानो आं बारा जेबो लुगैखाला बांसिन 6 मान्थआव बिराद बायदिसिना लुगैदोंमोन ओमफ्राय बै समावहाय आङो गोखा जानो बिराद मोजां मोनोमोन आरो ओमफ्राय बियो मानि सिम्पटम्स थायो आं बेखौ मिन्थिया नोंथांमोना सोरबाफोर बिदि जादोंबा एसे खोन्थाहरलायदो मोजां मोनो आङो नोंथांमोनाबो खोन्थाहरबाला ओमफ्रायथ' जाबायानो आं बुहुद गोखा जाबाय दासो एसे खम जाबाय आरो खायला जाबाय मैथ्रु बिबार जाबाय केरेला जाबाय मैथ्रु बिलाइ जाबाय लोन्थि जाबाय बुहुद गोखा जासाबबाय आरोना आङो मैगं थाइगं फिथाइ सामथाइ खिन्थु आं गोखै बारा जानो मोजां मोनामोन बेफोरो मानि सिम्पटम्स नोंथांमोनाबो मिन्थिगोन नालाय बेखायनो एसे शेयार खालामबावबाय आरोना आङो शेयार खालामलायनांगौहाय न' लोगोफोर अब्लासो मिन्थिलायो ओमफ्राय आङो दै लोंनोसै दै लोंनायनि सिगां आङो ब्लग भिडिअखौबो फोजोबनोसै जायफोरा दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव बिदिनो मा हायो गोदान भिडिअ लानानै फैगोन ओमफ्रायथ' कुइसनफोरा एसे जोबफ्रामबाय होननायानो बुंजायो दिनैनो लास्ट बायदि जाथ'बायदां आरोना ओमफ्राय बे गोदान ब्लगावहाय गोदान कुइसन फैनायफोरखौ आङो उनावहाय बिदिनो ज' खालामनानै मालाबा सम मोनबा लाबोलायनोसै आरो दे बिदिब्ला एसेनोसै बाय बाय मुथु बाय बाय लाफायदोब्रा बाय बाय टाटा जाबाय दे लाइभ ससपेन्सै